odo paro chuchule walang maging rajapai olor mor jawo hambai kusule wati otana ni sika pati sika tuayo odo pani ko sana ni sika mugi sika tuayo do bolong le tak mo ko sa suru o besko na namaya odo pani ko hambai maro selang pila sini takuk media no जों थानाय 18 तारिख एमना तो 17 तारिख नि मिसिन खुम्बुलुंनि युथ आईपीएफटी डिविजन कमिटी न होइते साखलायजा जों सारा त्रिपुराव सिनि युथ आईपीएफ नि लं मार्च संनाय आफुरु सिनि 17 तारिखआव जों जागानि प्राय 70 जन हाइसंग जागानि कुतुलो आ 17 तारिख सिमिरगै तिनि साकतरा तिनि खुम्बुलुंनि केबो 2 दिन केबो 3 दिन परे परे अबाहायके एक्सचेंज संगै जों आरो पार्टिसिपेट खायथंगो सिनि युथ आईपीएफटी बसखांनो नाहारमुं त्रिपुरा लेनि सबाव जों बसखांगो सिनि त्रिपुरा सारंग सिसारान बागै ताइसा थानसा खायनान बागै लं मार्च दिनिबो सिनि खुमुलुं डिविजन युथ आईपीएफटी नंगै जों दिनिबो 50 नि एबाब जों थानाय आरो पार्टिसिपेट खायनाय थानायावबो अबाहायके जों 17 तारिखआव जों 17 जन हायके थाङै दङ दाबो बारो दङैजाक सिनि 60 70 एबाब सिनि युथ आईपीएफटी रक अबाहायखौनो जों बसखांनो जों टाइप थानान बागै सिनि प्रिपारेसन खालामनाय दङ नाहारमुं ताम लं मार्च नि 2021 नि बिसु जिनि लं मार्च नि नाहारमुं के सेंट्रल युथ आईपीएफटी न होइते सिनि एकटन उद्देश्य जों जेसके पानो सिनि एडिसि एरिया न जों आलार राज्य खायनो नांनाय ओ आलार राज्य खायदेनिबो जिनि त्रिपुरा सरंनि थानियो गोसा कुपुर हनिया गारै आलार राज्य राजनैतिक गठन थाया गारै जों थानजाके जों सबा खालायदानिबो जोंनोते फानदि हनै जिनि नाहारमुं दुइनो जों दाउलं मार्च खालायदों 17 तारिख नि सिनि तिनि साक जरा बियांगो बो एरिया वो लं मार्च खायजाता 17 तारिख के विश्रामगंज वो जों पहिला विश्रामगंजनि गोलाघाट एरिया वो जों गेरेरिंगो आरन सिमि जों यां विश्रामगंज दैखे यां सोनामुरा दैखे यां उदयपुर दैखे मिर्जा पाथालिया बन परे के तिनी शान्ति बाजार हाय कासाकासि तिनी सगैजाक जों शान्ति बाजार कासाकासि आजिखालि जों तिनी मानजुरिनाय ताइ खोनानसिमि जों हायनो हाय सिनि लामहिन बत खिमै जों सिनि युथ आईपीएफनो जों ताइ फानग्रागा जों सिनि खुमुलुं डिविजन सुबाना बागै जों तिनी अबाहायके जों गेदेरनि जों थानाय दं ताइ बसखांबो जों खोनानि परे हाइन हाय जों ताइसा 50-60 जन थाइगलाङै जों हाइन हाय जोंनि सेन्ट्रेल युथ आईपीएफटी पार्टी आईपीएफनो लं मार्च सुबाना बागै जों बरफ थुमै दं जों अबनो दंनाय जे दफानि बागै जे जातनि बागै सेक्रिफाइस खालायै साना थांगा हांके दिनै जे अर लं मार्च थानाय रं बिसिमबो केबो नुखुबो अनेक गाहाम परिबार दङै जानाय बरफ फानो जेबाबो जों लं मार्च दङैयो आबन आपनिबो थांखाखौ नुनाय थुनान नखरै माइसाबो गाहामखौ मासाया दुखु खस्थ खालायनो जातनि बागै जोंहासो सामखाय फेमाबा जोंनो ताइबो लुकुरो फानथों सुबाथों बसगांनि सिनि सबाव इभेन्ट सिनि त्रिपुरालेन मुभमेन्ट इलेक्शन जत जागोन जोंनो लुकुरो सुबाथों हनै सिनि खुमुलुंनि सिङावबो सिनि गयमुंता बुसु जरते तंनाय बर नरकनि लं मार्च जिनि लं मार्च गांके जों सारा त्रिपुरा जे समय सारा त्रिपुरावबो गुरि बेसा जरा जों लं मार्च चालु खायथानाय डिजिग्नेशन बुं तमा आंखे युथ आईपीएफटी खुमुलुंनि ब्रायन रेबरमा प्रेसिडेन्ट ओहने जतो चिनी दो फारो ओहने बेबा मुकुंगारो चंद्र जातो नो थांजा जिनि सान मन कायजा चंद्र जातो नो थांजा जिनि सान मन कायजा जिनि हानसे सनानी सबनो गिरिनानी सबनो लाजिनानी जुनांगो किप्रले जुनांगो किप्रले
ohani joto chini do pharo ohani beban bukung bararo 정말 저도 못한 자 진이 산만이 가자 정말 저도 못한 자 진이 산만이 가자 thang lại nơi yap đi bắc sa ke joto thang lại nơi san lại nơi khorang bắc sa ke chiri hano san lại nơi nang tha hung ke thui ru nơi chini imang no muk thang chu nam nơi kupur ku cha hunya hui bukung bara joto thang cha hung lại nơi tamo hindu tamo christian tipra leni chop awa yapri she lại nơi 비시 그동안 하신 자만이 비시 그동안 하신 자만이 나보고 실작이 ton고 나보고 실작이 ton고 비시끄등와 살동장만이 나보고 살동작 똥코 나보고 살동작 똥코 어하니 저도 지니 더 팔어 어하니 배방 고궁 바라러 정말 저도 못한 자 진이 산만이 가자 정말 저도 못한 자 진이 산만이 가자 진이 하나씩 사나니 스바노 기리나니 스바노 라시나니 जों दिनैबाय थानाय 17 तारिखसिमि जों दिनैबाय 7 दिन 24 तारिख जों दिनै आरो दिनै शान्ति बाजार डिभिजनाव सफैजाक जों 7 दिननि बिसिङाव दिनै खुमलं डिभिजन गैनाय दिनैबाय दाबुक जे 30 जना फैमाबाय 140 जना हाय दिनै अरन सफैजाक अ मुभमेन्ट सक्सेस खायना बगै देब्रलेन चबाव खुमलं डिभिजन बेलाय आबुकजाक आं छुरिओ इसोरनि थानि जे बसखां सालो अ मुभमेन्ट पायासा अ मुभमेन्ट रागना बगै दिनै खुमलं डिभिजननि आमचाइनि बरक जेबो जों चबावनो ताइ सिन सिकलारक जेबो बसखां लाबुक फायनो नै ताइ जों दिनै लं मार्च ताइ अ मुभमेन्टनि बिसिंतै दिनै सिकला आमचाइरनो दिनै गामि आमचाइ तंनाय ताइ दिनै सारा त्रिपुरानि दिनै सिकलारनो जों खयनो संगो फाइनाय दिनै अ मुभमेन्टआव जइन खायफैना बगै ताइ अ मुभमेन्टआव हामखौ सक्सेस खायना बगै अ मुभमेन्टनि बिसिंतै जों त्रिपुरा साहां हामक्रायनि बगै बोसोर जरतै जों जागरता खायमान आबनो नायना बगै जों साइटकनाय ताइ अ साइटक दिनै नरगलगिरि फैनाय जों नंथानि ककसार थांनाय 17 तारिखनि सिमि तिनि सागजराव नर्थ गामि आमचाइ नग हाबै देब्रालेननि खरांनो पुसगै नग रु बाहाय रेसपन्स मान बेलायखे जों दाबसे जरतै दिनै बिश्रामगन्ज गलाघाटनि सिमि जों जेंमानि बिसिङाव जों दाबसे जरतै 250 किलोमिटार हिमि दं अ साप्ताहखायसो मुखौ बाक्सा जागा जों 50 किलोमिटार माहिमाव बाक्सा जागा 20 किलोमिटार अ जागायाव जों गामि आमचाइयाव दाबसे जरतै दिनै अ 3टा डिभिजनाव हाबमानि बा डिस्ट्रिक्ट खायसे जों पाइमानि यागल जों पाब्लिक रेसपन्स बेलाय गाहामखा दिनै ससियेल मिडियायाव जों डेली आपलोड खायदों आ जागा पुरा जिरो बेड कमेन्ट्स पुरा गुड कमेन्ट्स मामा ताइ दिनै जों गामि आमचाइयाव थांगा बेलाय वेलकाम गाहामानो दिनै दाबसे जरतै जोंनो जे यासंनाय रक जोंनो जुस खारै दङ नोंनि सरबत हायदे सुर खायनाय दिनै जानानि अकुना रक थानाय जों जेमन 4 बोसोर आगे हाथाय कटर कासुपुरो जोंनो लुकरक जे हामजों रुमा हाय जों हायखन जों ताव गुड रेसपन्स मान दं आं बगै जों खाकाव बसखां सालो जोंनो बरक जे आसुक गाहामके जोंनो आबु गुइनाय जोंनो वेलकाम खायदोंमोन बं बगै जों गाहाम खायदिनि बा तिब्रालेन माना थांतिनि दाक्तिनो जों सक्सेस जोंगान होननाय खाकाव बुमुं ताइ डिजिग्नेसन आंनि मुंखौ प्रकाश देबरमा आं सारा त्रिपुरा युथ आइपिएफ 어하니 저도 지니 더 팔어 어하니 배방 고궁 바라러 정말 저도 못한 자 진이 산만이 가자 정말 저도 못한 자 진이 산만이 가자 누훌리야 부스강거 뭉샤 디프랄렌 세미노에 망가샤 목타 은나이 어머 살사 은개증 판탄자
ni ha thinang ni ha manya sato chom liao bukha belagin hambai bises klai puilano chung tinibo Santi Bazar division angkai bongkai sini IPF ni kendra komiti ni CSC sini damani kriang sing tini oro school kaisa sorbosika schoolo jengro gathering lajak jengro tin night hall khlainai 17 tarik town hall Golagati কলা কেন্দ্র আরো প্রায় কম মানে 11টা ডিভিশনই সবকে না দিন 11টা ডিভিশন কাই রমনিতাবো নিনি ডিভিশন সানা থাকাইতা মান্দাই ডিভিশন দङ পেকোয়া জেলা দङ আঙ্গাই নিনি জম্পুইতা আগার জেলা দङ খুমুলুং দङ আঙ্গাই বংনে আরো যে বিশরামগঞ্জ ডিভিশনই তো দङ আঙ্গাই আওয়ান পরে নিনি ইয়াং খুয়াই ওয়েস্ট ইস্ট angkai telamura division tongo angkai ninero ompi division kisu songkok sokokya abon pore yang nini girjego kam bono sunamura ni duita division tongo mirja kathalia aborok sokoi beketa adini simi tini oro Santi Bazar division nor sokoi man biang tei long march khlaijaka Tauksak pointo Tauksak division kathroka Tauksak pointo prai 7টা division to life ke 7টা division pore ekor phaisho bakya paro nini Bisramgonjo division aron pore gangkai nini obo Sonamura division aron pore Kathlia Mirja angka tini ke Santi Bazar khlaidong tini oja o thai bo thayonor tini oro thunai ekobono Santi Bazar ni je mo kaisa sorbosika school budrai riang para o jago chung 17 tarik simi tini sagjara tei lokorokni response bahai tirpalen ni jawabo belaken hambai chung to long march bises khlaimen to chung tirpalen dabino tuino chung dakti manom bagai chini borong ni somorthon nang common bagai long march je lama himtini bo prai chung dino 40 কিলোমিটার কোন ফুরু 30 কিলোমিটার কোন ফুরু 25 কিলোমিটার অব হাকে হিমিতং কো জাগাও প্রায় লামা ওনো जोंनो बाक्सा दिनिनो जों दिनिनि कोन सावना आरो बै निनि गरजि बाजार लाइद्रबो कासे पारावो जोंनो कामरांगा रक चारखा ओंखाय आरो जोंनो जुस रक सलाम खानिका अबायके पारा रक बाक्सा दै रक खानि हरो आव खलायलायदि अबायके हाम जों रेसपन्ड मांतो खरक बुसक दिनिनि मार्च खायतिनिओ लोकरक दं दिनि तो बेलेखेनो गोबां कारण ताङै हमले बायरानि जे डिभिजन फाइबेनि आबो सिमसे प्राय 400 रकनि उपरंगानो ओंका बरक लोकेल तो 200 रकनि हरि दङ अबायकेनो प्राय 600-700 ब्रक जोंबाय जागाव लं मास दङ ताबुक नरकनि अमहायके तिनि सकपायका हर थुनानि हेके बासानानि बो बाहायके आबो अरेन्ज खालायजाबि दं आव आबो कायसा सुम गाहामनो एक्चुअली थुनानि व्यापारो तो ब्लाइकेनो प्रब्लेम नतो ता माले कायसा सर्वशिकारगो तो 600-700 थुनानि तो सम्भवया जों जे ताबो अबाहाय कष्ट होय दङ मियाव जों गरजिवो प्राय स्कुल कतरमा आबन परेबा आगानावो कायसा इंग्लिश मीडियम कोचिंग दङ आबो बायाखौबो फेनसे जों अने नगरखौबो बाक्सा जों गमा खायया काय अबनि बागै चामुंगतो जों आगिनो जों सार्कुलार रहजाक जे डिभिजन जों सगुयो आरनि डिभिजन रक फंसारिक बरक 2 दिन नार कांकाय बरक 2 दिननि चामुं बरक जों मारनाय अबायकेनो जों थुनानि बेपारखौ किसा कष्ट दङ कांकाय सिनि पार्टिरबो किसा स्पन्सर खालाय दङ निनि कलेगेट रक हायाकेबा कमल कासे कुसु जिनिस जोंनो बितरन खालाय दङ आमबायनो जों मोटामोटी चलले तलाय ताई डिभिजनावनो हामबाय मारो जत डिभिजन बरक किसा मिसा बरकनि जारा फाइनेरावनो रिक्रुटर रक आकर प्रोवाइड खालाय दङ हरबा हायकेरा तिनि सागरते कायबसक डिभिजन काथ्र जाका लং मार्च ए 4टा डिभिजन तिनि नगर थुइ खाना फुङायके खानान सिमी बो डिभिजन नरकनि मार्चं फिनाय खाना हांकाय बरक बायचिनि साथिंगन अर जे लोकल डिभिजननि जेता दामानि बेबस खालायके बरक खाना सब पर्यन्त अरनो नारकनाय कारण शान्ति बाजार डिभिजन बेलेखेनो कटर अन बागै बरक खाना जेता अरनो बरक नाइट हल खालायनाय तांको अरया ताइसे हाजालता अबाहायके खालायनाय ते बरक ताबो अबाहायके बुसकांगो बय डिसि सं मारि दङ
chongmari ni bisingo norokni o long march bahai ke o long march norokni Tripura ni khorang no lukrong thani pusogi mannai bo bahai step 1 somung bahai nung to khoroksa adong yudai peptini advisor belakena hamaya bun paper ibo jeng buskang ni je edisi chongmari to jeng asa khlayo sini je 30 ta ba 28 ta sito o jagao jeng contest khlainai IPFT rok angkai baki to jeng kendro committee chini supremo chini saren chini upore jeng depend bini upore nirbor tamkhang bishes khlayo jeng kahamno kaisa majority jeng manai tai jeng kaham ekta jon support baino সরকার গঠন খাইয়ে जों এই বিসিও যদি না जों সরকারও ফাইখাঙ্গাই ত্রিপুরালেন্ডनि যে ডিমান্ড আমনো जों কাউন্সিল বিল পাস খাইয়ে দাক্তি খাই চিনি বড়রক যেটা কষ্ট মান দমানি মো কেন্দ্র সরকারनि थानिबो जों गाहाम একটা जों রেসপন্স मानानो जों गाहाम आन्दोलन खालामनानो आबो जों चिनि आशा বিশ্বাস दंता assembly to IPFT haikeba BJP alliance to buskang ni salo edisi ni chongbari bo alliance udang no bahai angabo satingono saka जों तो orang thingno party ni AGS tai yoda IPFT ni advisory chairman kentuba party ni porichalona khlainai party ni supremo broni operation depend borok tam khlainai alliance de khlainai ekok de bajanai abo to broni thani si manche nai जों gangkai sudu chini borok no ekotao to woi जोंनो जरार दैताइसा ओ जरावसो जों दं माने ओ जागावसो जों दं ओ स्थितियाव साबसे क्रमै तिनी अझै शान्ति बजार सपाइका 17 तारिखनि सिमे तिनी सकजराव 17 तारिखनि सिमे सें माने सारिक 5 ताव सारा त्रिपुरानि IPFT नि allied organization youth IPFT central committee ni ongai long march ni movement ni bagai chini gulagati amchai hekaba gulagati kaisa community holo 18 tarik sung pung 10 tawano movement inaugurate khlaikya long march movement youth IPFT ni organized by sini je 18 tarik ni smi cheng manibo जों तिनी प्राय 7 days already complete khlaikya 7 days complete khlaimani abisingo जों every day ekaba salbrum प्राय 6 घन्टा 7 घन्टा 8 घन्टा अमा हाई khlai every day प्राय 30 किलोमीटर থেকে 50 किलोमीटर जों याखुंबाय हिमलायो गोबां गामि गामिबो हेकबा तिब्रासा आमचाया बा तिब्रासानि हाति दंमानैबो जों लं मार्च खालायै चिनि त्रिपुरालेनि स्लोगान तयै लोकरकनि थानिबो जों माहाय खालाय तिनि शान्ति बाजार डिभिजन कमिटिनि बिसिंगो राजापुर आमचाया जों तिनि सपायलेखा 7 दिननि परे बा 7 दिननि चिनि मुभमेन्ट कमप्लिट खालायै खानानि फुं गांगाय जों प्राय 8 days हेकबा 8 दिननि बागै जों हाय खाना फुंनि जरावो चिनि मुभमेन्ट चेक जाफिनो अमा के जे तिनी नि सालो बाय के नरकनि ओ जे असक लोकरो कबांमा थुनानि हायकेबा चानानि रक बाय के अरेन्ज खालाजाका बर असक लोकरो कबांना बर रक मुथुनानि बाय के अरेन्ज खालाजाखि दं सिनि अबो मुभमेन्ट नि बागै जों अलरेडी सर्कुलर रिजाक दंगो सिनि प्राय 34 डिभिजन कमिटी IPFT नि पेरेंट्स बडी नि चिनि डिभिजन कमिटी दंगो दा youth IPFT नि बाहायनो प्राय 29 डिभिजन कमिटी सिनि दंगो जों एभ्री डिभिजन सिनि डिभिजन कमिटी रावनो जों इनफर्म खालायगा फुडिंग नि क्षेत्रआव हेकबा चामुं नमुनि क्षेत्रनिबो ते तंजांनाय हेकबा नाइट होल्ड खालायनायनि बागै बाहायनो डिभिजन रेस्पॉन्सिबिलिटी नानानि अबिसिंगो एभ्री डिभिजन न प्राय मोटामुटी डिभिजन नि फातारो बाहायनो बा IPFT नि संगठन नि फातारो बाहायनो जे जों 7 days मुभमेन्ट खालायफेमानि सिनि जे रिपोर्ट मैक्सिमाम तिप्रासा रखनो बलायखे जोंनो सुबाखा दै खानका
podrepor tipin rok haikaba podrepor nini lamabo bathak lai tongoi nini sorbo dok khlaiei ti kesang khlaiei podrepor tui rok khanani chamung charnani omo hai khlai podrepor jagabo jona lamsogoi kahamno jona response rohoka omo hai movement kha khlaio prai tiujes ni andolono haikaba tiujes ni jorawo je long march ni movement khlaijak mani yagulo aboni kacharmajak kolongma distance gaping যেমন কবাংমা পলিটিক্যাল পার্টি ন যেমন তিপ্রাও রুল খ্লাই থাকা রিজনাল পার্টি ফনংতো ন্যাশনাল পার্টি ফনংতো কিয়া টিউজেস নি পরে সং তিনি হাইনা হাই আইপিএফ তিনি এলাইড অর্গানাইজেশন नि बिसिंति ख्लायै इउड आइपिएफ তিনি सेंट्रल कमिटी नि वान सकमाक बाय जों हाइना हाइ ताकलाय 2021 नि पहिलानि बिसियोबो हाइना हाइ लंग मार्च नि मुभमेंट ख्लायै तिप्रा सारकनि थानिबा काइसा मेसेज हेकाबा तिप्रा सारकनि थानिबा काइसा awareness khlainani bagai जों wan sogai ongkho laika jemon tiujes tiprasana unity tubumani long march ni movement ni bisingti khlaiयै prai 100 ni bisinge 80% tiprasana unity tubuimankha haino hai tabuk जों nugo tamo kabangma national party pnongtong regional party pnongtong election phaigangai tiprasara kabangma divided englai thanglai hakaba tiprasani vote divided engoi thango abno at least tiprasani kok sanani nei jodi wan sogai tongkhangkai democracy ni raidabo जों सिनि यागो डेमोक्रेसी नि पावर हेकाबा पॉलिटिकल पावर जिनि दफनि थानिबा तंगनानि नांगो आबनि बागै जों नुखा दुखेर जनक हेकाबा लाई थांजागा जों गोबां मासिनि तिप्रासारनि बिसिंगो स्टेट अफ नंगथं डिस्ट्रिक्ट काउन्सिल अफ नंगथं तिप्रासानि कक सानाय बा तिप्रासानि बागै वानसगै सामं तांनाय बा तिप्रासानि अंगै फाइट खालायनाय अमा हाय संगठन अमा हाय लीडर अमा हाय अर्गानाइजेशन स्टेट अफ नंगथं एडिसी अफ नंगथं सगै मैया आबनि बागै सिनि बररक बेलाय सापारंखा बेलाय दिप्राय बंखा बेलाय सिनि तिप्रासारक बेलाय वानामा संसा क्रिमा संसा जराबो खिखलाय जाखा ताबुक एटलिस्ट ले जों अन्तत रिजनल पार्टी स्टेट जों फुल पावर करिफानो अन्तत सिनि कक सानानि बागै बा सिनि कक न नारनानि बागै अन्तत स्टेट ले तंगो गताबुक डिस्ट्रिक्ट काउन्सिल बहायनो कोविड-19 नि कारणे इलेक्शन होङै मैया आ इलेक्शन जदि डिक्लारं खांखाय जों खा ख्लायो तिप्रासारक बेलायखनो ताबुकनि जरावा बेलाय सियान करं बेलायखनो अलर्ट आबनि बागै लाई थांजागा गोबां मासिनि बुलंखा बासिनि बररनि बुलंखा नेशनल पार्टी न डिस्ट्रिक्ट काउन्सिलर रहमानि बागै डिस्ट्रिक्ट काउन्सिल नि अवस्था बेलाय काहिल हामिया ताबुकले अन्तत 2021 नि डिस्ट्रिक्ट काउन्सिल नि इलेक्शन बहायनो जे तिप्रासानि बागै कक सानाय तिप्रासानि अंगै सामं तांनाय तिप्रासानि अंगै फाइट खालायनाय बरकनो डिस्ट्रिक्ट काउन्सिल जय खालायनानो एवं डिस्ट्रिक्ट काउन्सिल जों हाबै मानानो आबनि बागै अन्तत तिप्रासारकनो आ मेसेज रनानि बागै जों सिनि लंग मार्च नि मुभमेंट आबनि बागै जों तिप्रासारकनि थानो जों कबनानि मुसंगो 7 दिन कमप्लीट दंमानि बिसिंगा खानानि सिमि हाय हाय चांजाक पिनाय सारा तिप्रानि तिप्रासारकनो जों कबकनाय जे आमचाया सगैके जे कामिवा सगैके आंकांकाय निजिनि हाते दफानि बागै अमहाय मुभमेंट खलाय तंमनि जरावा मुभमेंट खालायनाय रकनि थानिबो जदि चुबा मुं खरै बा चुबा माया हंकांकाय बा चुबा या हंकांकाय जों साबनो चुबा सिनायबा बांलादेशनि फाइ चिरिकनाय रंनो जों चुबानाय बांलादेशनि फाइ और जागाबा दखल खालाय तंनाय रंनो जों सहयोगिता रेनाय बांलादेशनि और जागाबा फाइनाय बिजनेस खाय तंनाय रकनि लगेदे जों तंनाय अन्तत अमहाय जरावा अमहाय मुभमेंट जों तिप्रासारकनि बागै खालाय तंमनि जरावा बसकांगा आगोबै फाइनानै अंथं पदरे पदिगितिके जोंनो चुबानानै अंथं अबनो तिनि और सिनि राजापुर आमचाया तंगै जों लोकरकनि थानियाव कबनानि मुसंगो ते हामबायरनानि मुसंगो और सिनि आतामानि क्रियां सिनि शान्ति बाजार विभागीय कमिटिनि बो खरकसा सिनि आइपिएफ तिनि आदं ते सेन्ट्रल कमिटिनि बो आदं बुनि साक्तार माबाय ते सिनि शान्ति बाजार डिभिजन कमिटिनि सिनि सिक्लारकनि साक्तार माबाय जों ताबो और जागाबा सारिकनि जराबा जों किसिसा जरातै खलायै चामं सावै ताबो और जागाबा जों स्कुल नक कायसा प्राइमारी स्कुल नकसि और हाई स्कूल भी आसं और जागावा प्राइस नि और जागावा तब 300 कासाकासी बरक तंगमानि जारावा जों और जागावा बरना जागा रवि मिया गामि गामि जों साबनि नक खालि तं साबनि नक जागा तं अमा हाइके रुतुक लायै तब फुनानि बागै जों बरकना मा रहरबायख्या अमा हाइ खलायै जानि जा नग नखं तंग बरक तामो दरकारबा तिनि एकमात्र जाति तै दफना हामजाक मानि बागै सि तिनि नग नखं या करे बसाबतु या करे तिनि और जागावा
tui kerai karen kerai thutai kaham kerai chamung kaham kerai amusuk tekto kosto ni bising tui khono phungai khang kang kai 50 kilometer lama himlainani abo thungui tongmani kokya baksa baksa noga achugui tongoi podre por khlai bengayo political ni sur tuyoi political ni kok tuyoi podre por khlai blaming khlayo जों कबनानि मुसुंगो जों जदि अमुक खलाय तंमने जदि राजनीतिगतभावे जदि वान सबै दङ हंकाय नों खलायदि तिनि अंखरि फैदि जाति दफानि बागै नों तिनि सेक्रिफाइस खलायै सारा तिप्राबो अमा हेके तिप्रासना अवेयरनेस तुबुदि जातिनि कक सादि हानि कक सादि मानि कक सादि 184 जनानि लाइफ बुमानि कक सबै तिप्रासा आमचाया नों अवेयरनेस खलायदि केबो बादारिया किन्तुबा खलायनाय करिनि बागै सानाय करिनि बागै चिरिंनाय करिनि बागै जों तिनि अमा हायख्लायै अंखरै मा फयो एकमात्र तिप्रासानि पाइथाकनि इमां पाइथाकनि सल्युशन अन्तत एडिसिनि हानापनो एडिसिनापनो जों कताल हास्ते तिप्रालाइन खलायमान खांकाय जिनि तिप्रासारकनो जों सेफगार्ड दबै मानाय तिप्रासारकनो जों निरापत्ता दबै मानाय तिप्रासारक बासेबै तंनानि बागै एकमात्र तिप्रालाइन नांसक्का अब सारा तिप्रासारकनि थानिबो जदि खुनजुवा बुजागै तंखाय जदि बनि थानिबो बजदि बुजिवै तंखांकाय तै तामने जों तिनि तिप्रालाइनि बिरुद्धे आईपीएफ नि विरुद्धे हेकबा एडिशनल कताल हासे तिप्रालाइन सानमाने आबनि मुभमेन्टनि विरुद्धे जों तामने नेगेटिव कमेन्ट खालायनाबा आबनि बागै सो ताबो बेलाय जरा सब पाइखा आबनि बागै ज त लोक रखनो जों कबनानि मुसुंगो मुसुक जरा तैनो आं आनि ककना मारना मथाका जतना हामबाय महाराजानि थानसानि खरांगो आईपीएफ तिनबो जो तो रिजनल पार्टी न थानसाके बसकांनि चंबारियाव चबा खायनानि हायकबा थानसा थुमनानि बागै हिमजाक आईपीएफ तिनि बखाते नों युथ आईपीएफ तिनि जनरल सेक्रेटारि हिसाबो बसकांनि 30 तारिख जरा खाजाकनि जों गक्तमाबो सायमानो दतन थानसानि बागै आबनि फियबंले बाहाय आबनि फिरकमंग आं व्यक्तिगतभावे आं ओपिनियन रनानि थांलाक तामखेबा कायसा अर्गानाइजेशन दंगो जेनेबा कायसा बदल दंगो जेनेबा कायसा एजुकेटिव दंगो ते आईपीएफ टी बाहायना सिनि कायसा पेरेंट्स बॉडी आ मेटाना तयै जों इमीडिएट अन्तत आगरतलाव सिनि पेरेंट्स बॉडी बाय ते सिनि युथ आईपीएफ सेंट्रल कमिटी बाय जों कक सालायनाय आ मेटाना तै जों तामो खलायमान आबनि विकल्प लामा हायकबा आबनो तै जों तामो डिसिसन नायमान बनो तैनो पाइथाकनि जराबो हायकबा उलनि जराबो जों हायना हाय साख्लायफिनाय गुबुन दफानो किरि करखे गुबुन दफानो किरि करखे ताइबो सितंलायसिनाय थांते हिंते ताय किरि करखे तबै मना जाकरै अहानि जतो जिनि दफारो अहानि बेबान बुकुं बादारो 저를 사탄으로 산자 제니 산만이 가자 안가 검을롱네 너 검을롱 접수한다 공룡 디비전 뭐그런 집 팔면 알아? 할머니 어거 서도 따르시 할머니 근데 तिने पर्यंत 324 तारीख आज तो दिन हाइटा खाना केना सादे 응 4दिन का खा 4दिन दिन किलोमीटर माहिमो 60 এরপরে 50 45 40 অনিলে কম করে এখন বেলবে কে তিনি কি সেই মাকাপকা 마요 그만 다 부터 사나 못이야 봉고마서 게 또 하시는 사rek니 산자 하이로 몸은 캔네 몸은 가니 성거대 부르마 파라케 또 벨바리 딥서게 콤물음다 17 तारिख सिम पेमेन्ट थाङियाको नगवाइछ 아야 보와시 보노 तामनि बागै वान सुमुं तामो चबा बो चबानो ति 지니 서버노 때 개모도 성 트리프랄렌 어부 가시는 바그는 성 도펀 바그 마탄나 바그 성 클라이오 타르네 नोंके बाइके वान सु अमा हाके खलाइके न तिप्रालेन मान नाय हिनि माना याबो तो जों ताबो खाइमन सबाबो हाके माथानायता मासो पॉइंट जों मा खलायनाय गायसे आबायता साल बोसोर रमै
tongnaय tinin do je non যে ডিভিশন গুরি বেসা जों सारा त्रिपुरान गुरिनाय अमायजन जों दंनायखौ ताइनाव थाङिया nungke 17 tarik simin semai tangai ongkor jak je long march pai ase tongnay ne 17 तारिख सिमे फाइमाने ता पइन्ट को तिनी गाड़ी खाइरक जागी गाड़ी पइन्ट काली का कालिया हाइबन याम सारतै लेला पुरके मकल मुक्ति माखलाखा tamni bagai kaya ase kan gari बुझलिया tamni bagai nang gari kaya o गाड़ी कालिया हंकांके आंगनं नंखर फाइपुरनो जों असु कष्ट के जों खलायनो फायनाय त्रिपुरालेनो जों जसके पुनो दोबनाय यमाय हने जों वानसगै अंखरि समय तां फायजाखैब्ला गाबोनो बागै आं गारि हनि हपुनो जों कालिया तो पुलिस जों खाइरगै जोंनो वाय तो न गबर जोंनो नायरा के लास्ट दिगे आं तंगै मि तमाया तर के न जोंनो बर नायरा के जोंनो लामसुबि तंग अमायके जोंनो तुमसिते 3 पॉइंट obo jaga ke bobo अमो जागा तो तुम शांति बाजार बाजार एरिया पारा एमने अब खबजागो शांति बाजार एरिया खबजाकाना विचंद्र मनो एरिया नि कथा जोता जोतो साम थामे क्या मजा खोलगे हे माने मजा पाइथांगा परसेन या को आसके मारका हिमालय tini hor thoi khana ka biang go himpinai be bo division no hai ka bo area bukha जुलाइबारी डिविजन थांनायजों हामो खाना कयता रावजा माइमाजों साइमिया आबो माइसामा हजम करैनो आइनो जे संग मासाव गथुं रं मासो तरंग आबो कोन थिकरे हाइगन साकेनो 5 मिनिट से रेस्ट लायगा आबो हिमलायबां मासो लिता तैता खायना nin nu kong ke bisu besar tera tong तंगो फैमिली खाजन न फैमिली रक तो যত নগনো फैमिली तो तंगो सिकला तो तंगो हेबनो फैमिली बाकी से समस्या आङो हेबन तो फनो के समस्या फनो जों नगो खें मते मास मास तंग अरब जों हागेन सलि तंगो ता je nin family bor rok ta thangdi am hai rok ता थांनि तो माना खाया काहाम के दले बाक्सा रेले खाइ फाइदि सक्सेस खाइ डिविजन गुरु बय फाइदि सिनि लिडार बय काहाम के हिमै आम ते रिसाता माना ले खाया preparelan mana ne bagai chabawan nin logi song nin family bor no chubawo सिनि फैमिली सॉन्ग सिनि पूरा 100% सिनि बाबू संग रक ते आन दं फैमिली पूरा 100% दं आबन ta mane ne शंकर देब्रमा bo division ne खमलं डिविजन bo dina phaiba ni no जों थानाय 21 तारिखआव फाइमानि खरब सुखा 45 45 जना 45 phaiba ni bo division manju phaiga जों तामसे गुमाव दैवान दाल tini boron sini bosu rahimi no ro bor sok phaiga तिनी गर्जिन सिगां सामुक सरानि सिमी गर्जि दैखे दैखेसा पारातां सिमुआबो सामुक bisa kilometer तिनी सिमी दे तिनी 65 रक हिमजाक खमलं division ne tini sagar te khorok se tong तिनी साक जरा दै 75 तिनी ताइ दलसा ताइ 30 जना फाइसक लायजाक आम बाइका टोटल 75 बरक खानानि सिमी मास खाइनायता nor ne chanani thunani ke kono osubida nei ba কোনো অমাহাই তো অসুবিধা তো করে মোটামুটি যতন দল পাইসাকে দংলাই মাবা অমাহাই কেন চামুখে তো কাহাম মাসাও ओंखाय जों हिमलाय मा जागाबो मोटामुटी सुस्थ नमा हिमलायो हायफाना तो फाना याकुं रक इसे मिसार वालायो लं मास खायमाबा khana ke boro biang phaising thangnai no खाना शान्ति बाजार तैखे थांगै जुलाइबारी डिभिजन हाबिने no ke bo division ni खमलं डिभिजन ha खमलं डिभिजन नि khomlong division bo bor phaimani no ro जों दिनैनि सफायो no oro da thunai
जों अरन थुनाय खर बुसुक फाइ नंग खुमलुं सिनि खुमलुं डिभिजन को 30 एबव फाइ तिनि एक्सचेंज अबायजा आगिनि जे फाइजा खै को 70 एबव अबाहाय दं सिनि तिनि के 30 नेबा फाइजा नि दिन 30 एबव फाइजा अदर के तिनि अरन थुनाय नि अरन थुनाय सामा रखे चामा को तिनि अरन चावै खना फुं आइके जों रेलि हायनि हाय अखपिनाय जा तिनि नि जे अरो टोटल खुमलुं डिभिजन खर बुसुक दं 100 एबव अबाहाय दं 100 एबव दं ओके बेलायखे कसं लाजा तिनि लं मास फाइमाने तिनि न फायो जोंबो जों जतन खुमलुं डिभिजन नि न तिनि बाय 7 दिन हाय कय दिन 7 दिन ना 7 दिन मा हाय जों लं मास दि दंता गचिनि थुताइ रौ जागा करिनि बागै जों अमायखनो मा थुलायया बाक्साके स्कुल दगो बाक्साके जों गै कमायके केम खायनो माके थुलायया ता जों ताबो थुनाय थुइ खना फुंआइखनो जों रेलवे ताइ सावखरि थांफिनाय तुबजा करि दे थुयाम तुबजा जार बेग सिमी थुयाम बेग बाय बेड कवर सिमी तुबजा बलाय पजा हिलिंग नि बागै जों थुयाम जाया मा हेरो तुइ मेया अबनम जों कबं खायो के दुलाय हाय जों काहे तुबजा मनोके जों समै थुनाय हिनि फायलायखाता आसक कसाक मा बाहायके नल काटिनाय तिनि हर गोसां नि बातां खायनाय जातिनि बागै टिप्रालेन मानानि बागै गोसां मानो गोसां या खायनो जों अमाके सयनो जातिनि बागै जों फाइट मा खायनाय आन बागैनो जों को जे मानसाक बिनि आनि अमाके दुलाय हाय किसा कमल न अमबायनो जों हर काटिनाय नोंके बाइके वानसक त्रिपुरालेन सिमी त्रिपुरासरन सल्युशन तामहिन जे वानसक नायने मिनि थिनांगो चिनि ताइ कुनु चबा करे म सिमिनो तिब्रालेन सिमिनो तिब्रासानि चबा नि जों वानसको आबानि बागैनो अमुमेनो खजा सालबसक रमइं नाय म अब सारा त्रिपुरा जारा एरिसे एरिया चिनि बुगुंबारानि जे एरिया दङ आजागनो मंनाय पाइथाक पायासाक लाइक टु मानिंग एखेबा 3 मान अमा हेरक पनंगि मानो बा 1.5 मान अमा हेरक जुदि कमप्लीटिंग खांके जे चिनि एरिसे एरिया दंसाक त्रिपुरा ऑल त्रिपुरा जों ग्रुप नाय आबा हायता